दतमा ब्लक कमिटि UPPL नि जे मोनसे गिदिरथार हाबाफारि लानानै जोङो जोंनि गासै समस्थिनि रायजो राजाफोरखौ गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे जोंनि UPPL दोलोनि बे दतमा समस्थियाव जेरैबायदि खामानि मावनाय बेफोर बाथ्राखौ गेबेङै सावरायनायजों लोगोसे बोसोर गोदान बरायनायनि जोङो दिनै पिकनिक जानायनि बेबस्थाखौ जों लानाय जादों। UPPL दोलोनिफ्राय जोङो दिनैनि दिनाव जे हाबाफारिफोरखौ लानानै मावगासिनो दङ मोनफ्रोमबो जाफुङैनि खुनु बाथ्रा गैया। दिनै UPPL दोलोनिफ्राय जोङो जे आसनिफोरखौ लानानै खामानि मावबाय दिनै हाजार हाजार प्रत्येक माने समस्थियावनो हाजार हाजार न' जोङो दिनै लुफुंनानै होनो हानाय जाबाय। लामा सामा जोङो गोबांथार बानायगासिनो दङ। सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जोङो जे मोनसे अनसुंथाइ होनाय जाबाय। बिनि अनगायैबो गोबांथार माखासे बिथांखि नोङो अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि आरो बायदि गोबां बिथांखिफोर लानानै जोङो रायजो राजाफोरनो जोङो अनसुंथाइ बेखौ होनो हानाय जाबाय। बेजों लोगोसे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनोनो जोङो दिनै दाउ फिनाय अमा फिनाय आसनिफोरखौ लानानै प्रत्येकटा गामि प्रत्येक सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोननो जोङो बिनि बेबस्थाखौ खालामना होनाय जाबाय। रांनि अनसुंथाइ बिथांमोननो जोङो दिनैहाय माने ग्रुप बाय ग्रुप होगासिनो दङ। दिनैसिम 6000टा ग्रुपनो जोङो माने बे अनसुंथाइखौ होनाय जाबाय। दा बे हिसाबै जे जोङो गोबांथार खामानि मावनायनि खारनावहाय रायजो राजाफ्रा दिनै UPPL दोलोखौ अनसायदों। आरो बे हिसाबै MP नि इलेक्सननि बाथ्रा जुदि सोङो अब्ला जोङो सानो जे मोनसे बेबस्थाजों जों UPPL दोलोआ मोनसे सिस्टेमनि गेजेरजों खामानि मावनानै जोङो जाफुंसार होनो हाबाय। बेवहाय निस्सय जोंनि रायजो राजाफोरा गोजोननाय दङ आरो गोजोननाय दङखाय बिथांमोना जोंनि केन्डिडेट जाय जागोन UPPL दोलोनि केन्डिडेटखौनो बिथांमोना माने मदद होनानै देरहासार खालामगोन जों बेखौ माने रोखा नुनो मोनो। बेरेखा दोलोआथ' बे राजनितिनि मोनसे धर्मखा। बेरेखा दोलोआ माने नंगौखौबो नङा खालामगोन नङैखौबो नंगौ खालामगोन। दिनैहाय स्पष्ट खोथा जे जोंनि खामानि मावनायनि बेलायावहाय रायजो राजाफ्रा जेसेबां सन्तुष्ट दङ दिनै नाथाय बेरेखा दोलोआ बेखौ नुनानै मेगन सादों। अमर सिंह ब्रह्मनि बाथ्राया बेवहायनो स्पष्ट फैबाय जे बिथाङा जोंनि खामानि मावनायखौ नुनानै जे माने फैगौ MP इलेक्सनाव बा उननि माने बिसायख'थिफोराव फारि UPPLआनो माने देरहालांबाय थानानै गभर्नमेन्ट सालायलांबाय थासिगोन नामा बे मोनसे गिनाय भाबा दंखायो। दा बेखौ लानानै अमर सिंह ब्रह्म बिथाङा जेरैबायदि बाथ्राफोरखौ बुंगासिनो दङ बे माने जोबोद माने जोंनि जाथिनि थाखाय दुखुनांथाव आरो बिथांखौ दिनैहाय जोङो सोंखारिनो बाध्य जागोन। खारन सासे गोरों मानसि जानानै नंगौ नङा बाथ्राखौ जासाय खालामा जासे मिडियानि गेजेरजों जे बाथ्राफोरखौ बुङो बेफोरो माने गोरों मानसिनि परिचय नङा। बेखायनो आङो हास्थायदों जे बेरेखा दोलोआव दंब्लाबो जाति हिसाबै बा बेक्ति हिसाबै धर्मखौ रक्षा खालामनानै जाहाथे जोंनि गेजेराव बे थासारिफोरखौ जाहाथे गुलुं गुजुं खालामा जोंनि गेजेराव जाहाथे भुल बुजाबुजि सृष्टि दा खालाम बे जिनिसखौ जोङो माने आसा खालामदों। मानोना जे मोनसे सान्थि परिबेसनि गेजेराव दिनैहाय जोंनि गासै रायजो राजाफोरा दङ। बे बेलायावहाय नोङो मिसा खोथा बुंनानै नंखाय बाथ्रा बुंनानै जुदि गन्डगल सृष्टि खालामनो नाजायोब्ला बे जोंनि समाजनि थाखाय जोबोद दुखुनांथाव जागोन आरो समाजा बेखौ जायगा होनाया थिग जानाय नङा। बेखायनो आङो बिथांमोनखौ खावलायदों जे राजनितिखौ राजनिति भाबैनो नोंथांमोना खालामलांबाय था जोंहा नोंथांमोनखौ बादा होनांगौ जेबो बाथ्रा गैया। नाथाय नंगौ बाथ्राखौ नङा खालामनानै बा नङै बाथ्राफोरखौ जेरैबायदि बांसावदों बेफोरखौ बन्द' खालामोब्ला गाहाम जागोन। आं दिनैहाय नैबे सियालमारि गामिनि खाथियाव जे हेल दालां दङ बेनि साखाथियावहाय दतमा ब्लकनि TCLCC चेयारमेन मानगोनां बिथां ज्योतिरिन्द्र ब्रह्म बिथांनि अर्गानाइज खालामनायावहाय मोनसे जोंनि समस्थिनि सिङाव थानाय गासै प्राइमारिफोरखौ लानानै मोनसे पिकनिक पार्टि लोगोसे गेट टुगेदार बेखौहाय माने खुंफुंनाय जादों। दा बेवहाय आङो बाहागो लाफैनानै खोब माने गोजोननाय मोनदों। खोब मोनसे मोजां परिबेस मोजां थासारि जे गासै जोंनि इन्टेलेक्सुयेलफोर जोंनि गागि दैदेनगिरिफोर गोदान गोजाम गासैबो माने मावथिफोरा बेवहाय बाहागो लाफैदों। मोनसे माने बोथिसे ओंखाम जालायनानै गावजों गाव माने गोजाम बोथोरखौ बिदाय होनानै फैगौ 2024 जे गोदान बोसोर बेखौ बरायनो थाखाय मोनसे गोदान मिजिं गोदान थांखिजोंहाय जे खामानि मावनायनि जे साखाफारा बेखौ खालामदों। आं बे हाबाफारिखौहाय जोंनि मानव गेदेर TCLCC चेयारमेन बिथाङा अर्गानाइज खालामनायनि थाखाय आं बिथांखौ हामबाय होदों। जिहेथु जोङो UPPL दोलोनि साफा साफा दैदेनगिरि बेवहाय बेरेखा हान्जानि दैदेनगिरिफोरा माखासे बाथ्रा बुंबाय थानायखौ जोङो नुबाय थादों। किन्तु
बिथांमोनहा जेबादि एलिगेसन लाबोदों जेबादि माने UPPL नि सायावहाय बा प्रमद बर' सार दैदेननाय सरकारनि सायाव जे मोनसे एलिगेसन लाबोबाय थादों बेफोरो गासैबो माने नंखायजोब खारन जोङो बिथांमोननि जे 17 बोसोराव बिथांमोननि जे माने खामानि मावनायफोरजों आरो जोंनि दिनैनि जे खामानि मावनायफोरजों जुदि जोङो रुजुनानै नायोबा गोबां आकाश पाताल दा गोदान बोसोर सफैनायनि सिगां आङो दिनैहाय बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौहाय माने भबिष्यतबाणी होनोसो लुबैदों जे बे बाथ्राखौ हयथ' रावबो बुंथ'वाखै दा जोंनि मानाव गेदेर जे BTR नि चिफ प्रमद बर' सारा जे गोबाव सम एबसुआव प्राय 19 बोसोर बिथाङा खामानि मावबोदों बिनि उनाव दिनैहाय माने BTR नि सरकारनि चिफ हिसाबै बोसोरथाम फुरा जाबाय दा बिथांनि बे गोबाव जे माने संगठनाव खामानि मावनाय सरकारनि दायित्व लानानै खामानि मावनायाव बिथांनि जे माने आइडिय'लजि प्रिन्सिपलखौ जों जे नुदों बेखौ नायोब्ला जे पृथिबियावहाय मोनसे नाम खामायनो हानाय बे मोनसे अभिगथाया फैबाय आङो बेखौ दिनैहाय बुंनो सानदों आरो बे आंनि मोनसे भबिष्यतबाणी आं होगोन जे फैगौ समफोरावहाय माखासे हयथ' एसे टाइमा उन सिगां जानो हागौ बिथाङा नबेल बान्था मोननायनि गोजोननि थाखाय नबेल बान्था मोननायनि जयगथा जाबाय होननानै आं सानो खारन माने पृथिबियावहाय गोजोननि थाखाय जे नबेल बान्थाफोरखौ होनाय जायो आङो माने गुगोलाव सार्च खालामनानै एसे नायदों माबादि क्वालिटिनि मानसिफोरा गोजोननि थाखाय माने नबेल बान्थाफोरखौ मोनबोनो हादों दा बेवहाय जोंनि जे चिफ सारा गोबाव सम एबसुआव थानानै खामानिखौ जेरैबायदि मावबोदों आरो दिनैहाय माने BTR आवहाय जेरैबायदि माने गोजोनखौहाय पार्मानेन्टलि माने गायसननो हादों बेखौ नोजोर होयोब्ला बिथाङा माने गुबुनफोरा जेरै नबेल बान्था जे खामानिफोरखौ मावनानै नबेल बान्था मोननो हादों बिनियाव खम नङा आं बे बाथ्राखौ दिनै बुंबाय आरो हयथ' समा हयथ' एसे उन सिगां जागोन किन्तु बे बान्थाखौ बिथाङा मोनहैनो हागोन बै समावहाय माने सारा पृथिबियावहाय जोंनि बर'नि गेजेराव सासे नेताया जुदि नबेल बान्था मोनोबा बे जोंनि थाखाय बेसेबां माने गोजोनथाव बाथ्रा फैगोन दा बेखौहाय जाहाथे सापर्ट होयो दा बेखौहाय जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा खामानि मावनो डेभेलपमेन्टनि खामानि मावनो गोजोननि थाखाय खामानि मावनो जाहाथे सुबिदा होयो बेनि थाखाय आङो BTR बासि गासै रायजो राजाफोरखौ खावलायदों जे दिनैनि दिनावहाय जे जोङो सारा जुदि नर्थ इस्टआव थानाय स्टेटफोरनि जे चिफ मिनिस्टारफोरजों जों कम्पेयार खालामनानै जुदि नायो बेवहाय जोङो हाग्रामा आरो प्रमद बर' सारजों जों रुजुनानै नायोबा बुहुत आकाश पाताल दिनैहाय BTR आवहाय गासै जुदि सिमा बारायोब्ला बियो खमसे खम जोङो 40 लाखसो जोंनि पपुलेसनाव जाहैसिगोन दा जों 40 लाखसो पपुलेसननि गेजेरावहाय जोंनि बे BTR खौ बे जोंनि रायजोखौ सालायनो थाखाय जों सासे गोग्गो दैदेनगिरि जोङो सासे माने मोजां जोङो दैदेनगिरि बासिनाया जोंनि दायित्व दा बेवहाय हाग्रामानि दिना थांबाय हाग्रामाया जे क्वालिटिनि मानसि दिनैनि जुगजों बे खाबजाला दिनैनि दिनावहाय जे ग्लबेलाइजेसननि जुग बेवहाय जोंनि रायजोखौ उन्नयन खालामनांगौबा जोंनि बड'लेण्डखौ जुदि जोङो माने जौगाखांहोनांगौब्ला हाग्रामा बादि दैदेनगिरिया दिनै बे जुगावहाय आरो खामानि मावनो हाया बे जों जोबोद लासिंसिं जागोन दिनै नाय मेघालया पपुलेसना जोंनिफ्राय खमसिन नागालेण्डआ पपुलेसना जोंनिफ्राय खमसिन अरुणाचला खमसिन किन्तु बिथांमोननि जे चिफ मिनिस्टारखौ बिथांमोननि थागिबिफोरा जेरैबायदि मानसिखौ बासियो जों बेखौ एसे नोजोर होनांगोन आरोखि दा बेनि थाखायनो आङो जे गोदान बोसोर फैनायनि सिगां बा गोदान बोसोर फैनायजों लोगोसेयैहाय जोङो जाहाथे जोंनि साननाय हनाय गोदान मिजिं गोदान थांखि लानानै जाहाथे बयबो मोजां मोनसे हाबाफारि लानानै आवगायबोयो आरो UPPL दोलोखौ सापर्ट खालामनानै प्रमद बर' सारनि जे आखाइखौ मजबुत खालामनो जे आवगायबोयो आं बेनि थाखाय बयखौबो खावलायदों आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंथिनाय जाबाय इलेक्सना जोंनि थाखाय खोब माने गोरलै जागोन खारन जोंनि केन्डिडेटआ जाहैबाय NDA नि केन्डिडेट BPF नि केन्डिडेटआ जाहैबाय BPF निल' केन्डिडेट दा जोङो बेखौ नायोब्ला
माने मैदेर आरो मोस्रोम जोंनि केन्डिडेटआ एनडिएनि केन्डिडेट नालाय बेयो जाहैबाय जोंना मैदेर बादि जागोन आरो बिथांमोना खालि बिपिएफनिल' नालाय बिस्रा खुनु माने माबा गैया बे हिसाबै बिस्रा जोङो एमपि इलेक्सनखौ मासे मैदेर आरो मोस्रोमनि जुजिनाय बादि जागोन आरोखि दा बेवहाय माने बिपिएफआ लास्ट बे एमपि इलेक्सनावनो बिसिना जोबगोन बिसिनि थाखाय एमपि इलेक्सना फाइनाल थारमाने एमपि इलेक्सन जोबनाय लोगो लोगो बिपिएफआ गोमागोन आरो बिथांमोना दा माने गासै 17 जनावहाय 11 जनल'सै एमसिएलएफ्रानो एमएलएफ्रानो गासै माने 3 ल'सै आरो बेबो जोंनि क'क्राझारनि जे एमपि समस्थियावहाय सासेल' गोलैयो दा बे हिसाबै बे सासेल' एमएलए आरो बेखिनि एमसिएलएजोंहाय बिथांमोनहा एमपि देरहाया दिनैहाय अरुनदय होयो माबा मोनसे माने आसनि होयो गियान सोरां बिथांखि होयो जोंनि इउपिपिएल दोलोआ होयो जोंनि सरकारा होयो बिपिएफ दोलोआथ' बिदि जेबो होनो हानाय दा क्षमता गैया बे हिसाबै जे क'क्राझार बियाबावहाय जे एमपि देरहागोना एकदम गोरलै बेवहाय बिपिएफआ हाजारखि नाजाया मानो बे हाया दा बिथांमोनहा माने जे दा जे भावथिना देखायदों माने जयनिं होफ्लाबाय थादों बे जाहैबाय एसे दाम दर खालामनोसो नागिरदों बिथांमोनहा एनडिएजों दाम दर खालामनो बा सोरजोंबा दाम दर खालामनो माबा मोनसे बिसोर दाम दर खालामनो थाखाय सेस्था खालामबाय थादों आरोखि दा बेखिनि